नुफेनामोन लोगो मोनफेरनामोन खुलुमबाय रायजोफोर औ माबोरै दं मोजां ना मोजां बेसेबां साबस्क्राइबार दङ आरो नांगौ राइट आरो ब्लगखौ आङो बिराद नायबाय थायो खिन्थु रियेलाव लोगो मोनफेराखैमोन दिनै फाइनालि लोगो मोननानै बिराद मोजां मोनबाय अके थेंक इउ आंनि ब्लग अब्ला ओंखारबाय जों नैबे धालिगावनिफ्राय बेनिफ्राय जों थांगोना जाहैबाय जों गारि गंथामसो थांगोन आरो नैबे स्करपिअ गाखोनाय जासिगोन आरो जों येस दा सफैबाय जाहैबाय लोगोफोर नै गेटनाथ' बेनो जाहैबाय मिथिले आं मा गेट बियो मोनसे गेट दंखौबो आं मिथिले जायगाया सफैबाय नै एन्ट्रि खालामथ'वाखै आरो जोङो माने हाबलांथ'वाखै एन्ट्रि खालामाखै माने हाबलांथ'वाखै एसे दिन्थिनि माबायदि नुयो मोनानि समाव गिदिर आर'नाइ दं हनै आं एसे गिदिर जाहैबाय माबासो होनो बियो बेक स्टेजजों हाबग्रा VIP एन्ट्रि ना मा होननांगौ जाखो बेक स्टेजजों हाबग्रा ओमफ्राय बेनिफ्राय देरसिन आर'नाइ आं नुफेरथ'वाखैमोन द बिगेस्ट आर'नाइ आइ हेभ सिन इन दिस बड'लेण्ड इन्टारनेसनेल नलेज फेस्टिभेल वाव what a design Ada hello no and free now and free welcome ओरैबायदि मोजां बानायदों माने सिफायनांले बायदि मोनलायो आरोना गोसोआ दा सिफायफिनथोंसै आरो सिफायनांले मथा मथि नै ओरैबायदि बे कुलार ना मा जाखो ना फ्रिज कुलार वाव माबायदि मोनदों ब्रादार अनेक परिष्कार येस अब्ला जों बे परिष्कारनिफ्राय बावैसो उनावहाय जौफ्राव गाखोसिगोन आरो ब्रादार मोना नैबेनो परिष्कार लागासिनो दं बे जायगायावनो परिष्कार जायगायाव परिष्कार water laladin thank you budun thonai da beयाव बेबायदिनो ओमफ्राय जों स्टेजखौ नायनानै स्टेज माबायदि माने जौस्रां let's see the stage okay जोङो बसा स्टेजखौल' नायनो फैदों जाबाय Thank you so much मोसागिरि हान्जा बिथांमोननिसिम गोजोननाय थाबाय Thank you so much दाना बेक स्टेजआव लोगो मोनबाय नै माने हरखामै बिराद खुसि माने नुफेनामोन लोगो मोनफेरनामोन खुलुमबाय रायजोफोर औ माबोरै दं मोजां ना मोजां बेसेबां साबस्क्राइबार दङ आरो नांगौ राइट प्लिज डु सपोर्ट जोंनि माबा आर्टिस्टफोरा जोंनि इउटुबार्सखौ प्लिज डु काइन्डलि सपोर्ट खारन we need support, right? Right, we need support. yes, हमें support exactly. चाहिए. So please do keep loving us and supporting us. Yeah. It's very much important. आरो दिनै जों नलेज फेस्टिभेलाव दङ. आसा खालामो जे रायजोफोरा बे प्रग्रामखौ माबा एन्जय खालामो आरोना. So just सेस्था खालामगोन आरोना. ओमफ्राय पारफर्म खालामगोन. प्लिज. पारफरमेन्स दङ. आं दा 7:30 आव. So please नायदो दे लोगोफोर. Okay. Thank you sir. Thank you so much. Yes. Take care. Yes. Hi. खुलुमबाय. नोंखौ फ्रेस लोगो मोनबाय आङो रियेलावहाय नायबाय थायो आच्छा nice to meet you. Thank you. दानिया जोंना मुंदांखा एक्ट्रेस मिथि नार्जारिखौ लोगो मोनबाय नै खुलुमबाय बयनिसिमबो ओमफ्राय पारफरमेन्स दङ दङ आरो ब्लगखौ आङो बिराद
अके थेंक इउ आंनि ब्लगखौ नायोब्लालाय आरो आंथ' मिथियामोन नोंसोरबायदि एक्ट्रिसा आं बायदिनो ब्लगखौ नायला नाया मिथियामोन ब्लगार जाहैबाय नालाय बयनिबो ब्लगखौ नायनानै सोलोंनांगौ जायो अके थेंक इउ जायखिया दे सिदार्थखौ एसे लोगो हमदो अके थेंक इउ अब्ला नोंथांमोननो आं एसे दिन्थिनोसै सिदार्थ बर' एक्टरनि मोसानाय पारफरमेन्स गोजोननाय थाबाय आदानिसिम होमब्ला जोंनो गाखोनायसै आसोलफ्रा अल द बेस्ट थेंक इउ होमब्ला गाखोबाय आंबो स्टेजआव जेबो खालामा खिन्थु आं खेबगोनल' खेबग्रा जि होजोबदो औ जि होजोबदो थिं थिं थांखौबो दामखागोन दा होखावनांगौ गोम हाब होजोबदो एबार अल द बेस्ट टीम BERE team all the best बेनि उनाव आखाइ खबनानै हो बयबो बेनि उनाव ड्राम दामगिरि सोरां ड्रामार सोरां बेनि उनाव जोबथि गुबुन सासे बिथाङानो जाहैबाय रकेट माने गोजौआव बिरग्रा रकेट नङा रायजोफोर Thank you so much. Good night, guys. Hello. बे समाव मोनसे फोसावनाय इउनिभार्सिटि केम्पास सिङाव अब्ला खननाया जोबबाय जाहैबाय बे समावहाय दा पेकिं एगेन पेकिं टाइम फर पेकिं